NDFB आरो UPBO United Board of People's Organization बिथांमोननि गेजेराव मोनसे पिस एकर्ड बिटिआर पिस एकर्ड जानानै थांदोंमोन बिनिनो दिनै पिस एकर्डनि दिन बिनिखायनो थांनाय समाव जि पिस एकर्ड जादों बिनि उननिफ्राय जोंनि बे बिटिआर हालामाव बयबो शान्ति दा रायजो जानो मोनगासिनो दङ अनलायनाय मोजां मोनलायनाय गावजों गाव बुजा-बुजि गासिबो बेफोरखौ लानानै जोंनि बिटिआर हालामाव जौगाथायनि हाबाया सोलिगासिनो दङ हाबा मावनायफ्रा सोलिगासिनो दङ जौगालु हाबाफारि सोलिगासिनो दङ आरो गावजों गुबुन हारिनि गेजेराव अनलायनाय मोजां मोनलायनाया बांसिननिफ्राय बांसिन जागासिनो दङ गोदो सुक्ति जानायनि सिगां बिटिआर सुक्तिनि सिगां जों बर' गामियाव गुबुन हारिया फैनो उसुबिदा मोनोमोन आरो गुबुन हारिनि गामियाव बर' हारिफ्रा थांनो उसुबिदा मोनोमोन नाथाय बिटिआर सुक्ति जानायनि उनाव दा जों गुबुन गारियावबो थांनो हायो बर' हारिफ्रा आरो गुबुन हारिनि सोद्रोमाफ्राबो जोंनि बर' गामियाव बा गुबुन हारि हारिसानि गामियाव थांनानै रुजु रुमु रायलायलायनानै रायजो जालायनायनि दा बेबस्था फैबाय बिनिनो बे सुक्तिया जिहेतु गोजोन सुक्ति हिसाबै जों बयबो साननानै लानो हायो बिनिखायनो दिनै जिहेतु सुक्तिनि दिन हिसाबै जों गोजोन हान्थि सुरनो लामा हान्थिनायनि जों हाबाफारि लादों दा बेयाव गोबां बर'जों लोगोसे गरखा भाई बिथांमोनहाबो फैदों रायजोफ्रा बेजों लोगोसे आदिबासि फैदों मुस्लिम भाइफोर फैदों राजबंसिफोर फैदों गुबुन जोंनि ओनसोलाव थानाय हारि हारिसाफ्रा दिनै लामा हान्थिनो हान्जा सुरनो थाखाय बिथांमोना नुजाफैदों आरो जों ओरै थांनानै जों मोनसे लामा हान्थिनानै जों मोनसे जायगायाव जों सहैगोन बेयाव आरो गेदारिं जागोन बेवहाय जोंहा जोंनि आलासि माने जोंनि बे माबायाव निसिमा समस्तिखौ नायनो थाखाय फैगौ जे लकसभा बे लकसभा इलेक्सननि सोमोन्दै बेखौ मोजाङै दैदेननो थाखाय जोंहा सासे कर्डिनेटर सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय दैथायहरजादों बिथां फुकन लाहारि बिथाङाबो जोंजों दंफैयो आरो बिथाङाबो दा सुंद'यैब्लाबो बिटिआर सुक्तिनि सायाव जोंनि गेजेराव रायजो राजानि गेजेराव सावरायगोन बेखिनि हाबाफारि लानानै जों दिनै ओंखारदों मोननाय जागोन हौवाफोर आइजोफ्रा बांसिन दंलै माथो मा लाजिदों नायनो थाफैनानै